फेसबुकाव नुनानै लोगो खालामबाय आं वाट्सएप नाम्बार बिना प्रप'ज खालामबाय आं राजि दङबोला रिप्लाय हरहोआखै गामि गफानिलाय गलापि आंनि सना गामि गफानिलाय गलापि आंनि सना फेसबुकाव नुब्लानो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरब्लाना वाट्सएप नाम्बार बिना प्रप'ज खालामबायग्रा गुदि बिजौ मिथिया सिनाया बुजिया सिख्ला सासेबो प्रफाइलाव नुनो हाया सिख्ला सासेबो प्रफाइलाव नुनो हाया बिजौआलाय सिफुं सुबायाखै दाउखौआबो मेथाइ खनबाय आंनि बे जौमोन गोसोआबो नोंखौसो गोसोखांबाय आंनि बे थाइनै मेगनाबो नोंखौसो नोजोर होबाय आगै गामि गफानिलाय गलापि आंनि सना नोजोर होबाय आगै गामि गफानिलाय गलापि आंनि सना मिथिंगा बिखानि सोमखोर बिलाइ नोंसोरनि गोसोआ सिरिलाय रोदोमलाय बायनाय नै हाया दा बिदिखौ आं नायलाया आं गारि गाखोनो हाया मेन्नाय बिबारा लरायलांनाय बादि सिखोला बैसोआ रुंग'लांगोन बैसोआ नेनानै थाबाय थाया आगै सम थानायावनो जाखायाब्ला बुरै होननानै बासि जाब्लासो थरा मोनगोन गोहो दङबोला न'आव सोंफैया हागोनब्ला आंखौ लांफै आइ आफामोननो खोथा होफैया दा न'खरनि मानसिजों आखाइ हमफै आं हारसिङै बुंनानै लानो हाया फेसबुकाव नुनानै लोगो खालामबाय आं वाट्सएप नाम्बार बिना प्रप'ज खालामबाय आं राजि दङबोला रिप्लाय हरहोआखै गामि गफानिलाय गलापि आंनि सना गामि गफानिलाय गलापि आंनि सना फेसबुकाव नुब्लानो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरब्लाना वाट्सएप नाम्बार बिना प्रप'ज खालामबायग्रा गुदि बिजौ मिथिया सिनाया बुजिया सिख्ला